ओमफ्राय मा होनोमोनलाय मुजा बायबावनांगौ ना खर'खौ लाखांबाय आदै बबेनिफ्राय लाबोयोब्रा बेखौलाय बेंगलनिफ्राय ना बङाइगाव सनितपुर लोगोफोर आङो दा नै दतमा बाजाराव दंफैयो बिनिफ्राय दिनैनि भिडिअनि गेजेरजों बाजारावहाय ब्लग भिडिअखौहाय माबायदि बानायो मारै खालामो माबायदि साहस नांगौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो नागिरदों आरो जाय नोंथांमोनहा ब्लग भिडिअ बानायनो गोसो नोंथांमोनहा नैबेबायदि पाब्लिक पेजआवहाय फैनानै भिडिअ बानायफै दा नोंथांमोनहा ओरै साननो हागौ नोंनाथ' नायग्रा दंखायो साबसक्राइबार दंखायो होननानै बुंनो हागौ माब्लाबाबो बिदि जानो हाया लोगोफोर नोंथांमोनहा जुदि ब्लगार जानो गोसोबा इउटिउबार जानो गोसोब्ला नोंथांमोनहाबो फै बिदि पाब्लिक पेजआवहाय फैनानै भिडिअ बानायफै ओमफ्राय दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय था आं एसे बाजैमोनखौ लोगो मोनदों नालाय नै बाजैमोनहा पेज लानो नागिरदों नोंहाबो लानोसै बाजे नै बाजैया पेज लानोसै ओमफ्राय नै बाजैया सामब्राम गुफुर बासिदों ओमफ्राय दखानदार मा खबर कि खबर बर' बुजिखायोना औ पारफेक्टखा बर'आव आदसा नायदो नै लोगोफोर जोंनि नैबे क'क्राझार एरिया दतमायावहाय माने दस्रा बाङालिफ्राबो गासिबो बर' रोंजोबगौ आरो गुबुनफोरनिथिं माबायदि मिन्थिला लोगोफोर नै जोंहा बाजैया बानलु गोरान लालायबाय आरोना पार्टनार खबर मोजां आदसा ओमफ्राय नै लोगोफोर भिडिअ बानायोब्ला बिदि मानसिफोरजों बिदि रायलायनांगौ आरोना माने लाजिनो नाङा लोगोफोर आङो दा माने सापात लानो नागिरदों आरो बिराद बिहिर लागावनो सापात लाग्राफ्रा आदै बबेनिफ्राय लाबोयोब्रा बेखौलाय बेंगलनिफ्राय ना बङाइगाव सनितपुर आदसा सनितपुरनिफ्राय लाबोयोनो ओमफ्राय आंनिखौ बाजैयासो आजावनानै होनो नागिरबाय एसे देखायबाय ओमफ्राय लोगोफोर माबायदि मानसि फैयो सापाराहाय माने बिजनेस खालामनोबा बेफोरबायदिखौबो रोंनांगोन आरो बिराद मानसि जायो बिराद फाननो हायो ओमफ्राय खस्थ'आसो माबायदि लायनायावहाय मिन्थिला जिखुनु जाया लोगोफोर आङो दा नै सापात लाखांबाय बिनिफ्राय आं माने ना लानो नागिरदों आरो एसे ना बाजारखौ देखायनोसै आरो नै लोगो मोनफैफिनलायबाय ना खर' लानां नै ना बाजार बेनो थौगोर बाजै मा मोनो नै थारमाने जोंना बिमामोनहा पिकनिक जादोंना बैसागु बिदाय बेनिखायनो ना खर' बिहरखादों ओंखायनो एसे लाफैदों आरो आं नै ना खर'सो नांगौ आंनो आदा ना खर' मोनगोन नामा 100 थाखासोनि फांकास जायो बर'नाव लानोसैलां ओमफ्राय ओरै लानो नागिरदोंमोन आं मानसियानो बिराद बिर माने थालखौनो लानो नागिरा आं बर'नाव लाफैबाय माथाखौ लानोसै लोगोफोर बेयो जाहैबाय दतमा बाजार ओमफ्राय बाजैमोनखौ ग्रोब लोगो मोनफैलायबाय आरो मारै लोगो मोनो मा बुस्थु बेलाय गानदु कभार आंलाय माबा लङिसो नंदों बांगालफोरनि गानग्रा लोगोफोर दिनै मानसिफ्रानो खमथारलै बारा इन्टारेस्ट जायासै ओमफ्राय आंहाथ' जेबो बायनांगौ गैला ओमफ्राय मा होनोमोनलाय मुजा बायबावनांगौ ना खर'खौ लाखांबाय ना खर' लानायाबो ओरैबायदि जादों माने सानै मानसिनाव लादों आङो माने बिगोरग्रानो हरनो नागिरा खर'खौ माने मोदोमखौसो हरगोरो ओंखायनो एसे रागा जोंदों आं भिडिअआव देखायासै दस्रा नेनो हायाबा दस्रानाव लायग्रोदो होननानै बुंलायलायगौ बाजारा ओमफ्राय भिडिअ खालामनायखौ लाजिनो नाङा माने बे मानसिया बे मा रायलायबाय थादों हारसिङै साननो हागौ आरो बिदि साननायखौ जेबो नङा ना माबाया बेदरा जागोर जासिगोन नोङो बिमामोनजों औ बिसना सादोर बायनो नागिरदों बाजैमोनहा बेसेबांनो बाजै दामा सोनो दा किमान कत दाम 250 थाखा आदसा खम जाया 200 फुरा खम बेनो आंथ' लाया नै बाजै 200 थाखानि मोनगोन जाहैदों आंहा नै जाबाय लाखांबाय थांसै ओमफ्राय आंहा बे बाजैखौ लोगो मोनदों नालाय बाजैयाबो माने बिमामोनजों पिकनिक जानो नागिरदों नालाय एसे माने बैसागु बिदाय औ लोगोफोर आं दा नै साथा लानो नागिरदोंमोन नै
लाजि नामा नोंलाय बेखौ लानोसै कालारा बेफोरबो दंमोन बेखौ फसायासै बेसेबां 300 ना 300 बा 280 लानो नागिरबाय आं दे हरदो दामानो 250निनो मोनखायो ओमफ्राय आं 280 बावबायसो जेबो नंला सिनायखायो आंखौ सिनायगोना सिनाया नोंलाय हो सिनायो आच्छा दे होमबालाय लानोसै साथा बिमानो नांगौ नालाय लोगोफोर आं दा माने न'आव थांनायनि सिगां एसे सासे आदा दङ रिसार्च दखानदार होननानै दखानार आदा रन्जन क्या हाल चाल ठीक है मोजाङै दं औ मा खालामबाय थादों दा नै मालाय फेसबुक मालाय रिल्स हंगारबाय थायो बेहाबो आदाया 7K फलोवार्स जाबाय बा रन्जन रय डाउन जाजोब्बाय नामा औ मानसिफोरा नायाबा आं मारै खालामनो इन्ट्रेस्ट थायाना मानसिफोरा नायोबासो इन्ट्रेस्ट जायोना आं बेनि थाखाय एकदम खालामाखै आरो टाइमबो मोनखाया ना नोंहा दखानाव थायो जे बांसिन बेनि थाखाय टाइमबो मोनाखै औ नायबानो जाबाय सोरबा नायनो गोसो जाबा आदानिखौ नायदे नोंसोर नायोबा इन्ट्रेस्ट लायोबासो आं खालामगोन औ मिथिबाय नङाबा रन्जन रय आदा होमबा आंनिखौबो नायबानो जाबाय आंहाथ' बारा इन्टारेस्ट गैया फेसबुकआवहाय ओमफ्राय आं नै दाउदै दैनि लाबाय आङो एक्सपेरिमेन्ट खालामनो माने फेसबुकआवहाय ओरैबायदि कमेन्ट फैदों बे जेलिनि भिडिअ हगारदोंमोन ना एक्सपेरिमेन्ट खालामनांगौ औ जेलिनियावहाय माने जेलिटिन होननाय मोनसे बुस्थु दङ बेखौ प्लास्टिक बायदि नुयोनो दा नैबे दाउदैयाव दंना गैया बेखौ नायनो थिनदों आं कमेन्टखौ चेक खालामनानै स्क्रिनाव होनानै बेखौ बानायगोन आरोना आरो इउटुबावबो हगारगोन नोंनिबा प्लास्टिक नंगौना नङा बे आं मोननाया नायाखैदां नों नायाखै ए इउटुबाव आं खम नायो नोंना फेसबुकाव आंनाव फैयोबा खाथियाव आं नायो आरो औ आं खिन्थु फुल भिडिअ नायो नोंना 10 मिनिट मालाबा 12 मिनिट भिडिअबाबो नायदों आरो फुल नायनानैसो लाइक कमेन्ट खालामदों एक्चुअली लाइक कमेन्टआ फुल भिडिअखौ नायनानैसो खालामनांगौ औ नङाबा माबा जायो एखमबा समाव बे भिडिअआ गोलाव जायो बे प्रग्राम बायदिसिनानिबा नायनांगौ खिन्थु एक्चुअली फुल नायनांगौ ओमफ्रायसो लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय आङो बाजारावहाय ब्लग भिडिअखौ माबायदि बानायो आरो मानसिफोरजों माबायदि रायलायनांगौ बेखौ एसे भिडिअ दहाय सिगाङाव देखायदोंमोन आरो एसे नायग्राफ्रा साहस थानायनि जेनेबा सोरबा न' सिङावनो भिडिअ बानायबाय थायो लाजिनाङा मेनलि लाजिनाङा दे लाजियोबा भिडिअ जाया आं होनो लाजिनाङा नों लाजियोबानो भाइरेल जागोन 100% औ बाजार मालाबा माने मानसि थानांगौ जिखुनु जेब्ला पाब्लिक थायोना पाब्लिकनि गेजेराव नों जुदि माबा मावोबासो भाइरेल जायो जे बे मानसिया साहस दङ बा लाजिया ओमफ्राय भाइरेल जायो दे आं साहस थानांगौ आरो बेनिफ्राय मालायफ्रा मा होनदों बेखौ जेबो साननाङा माने साननाङा सोरबा रागा जोंनो हागौ सोरबा नोंखौ लासि माने बाजाराव भिडिअ बानायोब्ला हारसिङैसो रायलायखानांगौ नालाय सोरबा मा रायलायबाय थाखोब्रा बिदि सानो पागला बायदि सानो खिन्थु पागला नाङा लाजिनाङा नों लाजियाबानो एकदम ग्रथ जाबाय नोंनाबो साक्सेस जादों जिबनाव लोगोफोर जोंहाथ' माने इन्डिया भार्सेस पाकिस्तान दावहाया जाबायानो ओमफ्राय आयै नैलै रायजोफोर आं फेदेरस्लाबनो हागोन ना हाला जाखो अमायाबो नायदे थेख्लाथार मालायनो फानहरग्रोनो हाबा मोजां जाबायमोन आरोना फानथावानो नङा आयै जारला जासिगोनलै दावहा जामारबाय मा खालामबावनांगौ आयै फिसालाय इन्डिया भार्सेस पाकिस्तान दावहा जामारबायना लोगोफोर आयै मा खालामबावनांगौ नै अमाया देरस्लाबनोनो हाला बेखौ फानहरग्रोनो हाबा मोजां जागौमोन फाग्लासो जागोनलै जायना अमा बोरमा मोसौ दं एसे सानावनो खाखादो आंबो खाथियाव लाबोखाबाय माने थाब जानायनि आरोना थाब न' सिङाव हाबनो हानायनि आगाव नै बयलार मानै होख्लायनोसै आरोना नै बिबाजैमोननि माने बैसागु बिदाय जोबनाय जानोसैलाय नै गोदानोसै ओमफ्राय मानसिफ्रा साबेसे मोनलाय बाजै 6 जन आच्छा होमबा मोनजासिगोनलै नै मानै मासेयावनो 3 केजिलै 3 केजि बुथारथ'वाखै आरो लागाव नायलांबाय था रायजोफोर 6 जननि 6 केजि जाहैबाय लोगोफोर आं दा न'आव सफैबाय बाजारनिफ्राय लागाव बाजैमोनहा नै बेदर एवनायाव होनो बानलु गोमोन होखाबाय गोरान
ओमफ्राय बाजै मा लाबोखो नोंहा स्प्राइट लाबोबाय स्प्राइट जौ गैया जौआ बिदै दं लाबोनांगौ मागाव नै गोजा जायखाबाय नै दावहा जानोसै नै जाखानांगौ लोंखानांगौ दावहा जाहां जागासिनो दंथारो दा मोनाफ्राव मा जायो मा बेरो पाकिस्ताना मिसाइल हरलाबायबा बैसागु बिदायनि औ लागाव बिदायनिसोहाय बरिया जाबाय गोजा जाखाबाय आङो स्रेम स्रेमनो जाथावथाव अखा औ जाबाय बाजैमोन ओमफ्राय दावहायाथ' जामारबायानो मा होनांगौ दावहा जाबा मा खालामनांगौ दावहायाथ' जाबाय जाबायानो बहा खारखोमागोन बैसागु बिदाय जागासिनो सासेया जारलासो दा मोनायाव लाइट खोमोरना थाजोबनांगौनो औ जारलासो भुटानावसो खारलांसै आंथ' नै भुटान खारखोलांसै हादानाव जोंनि दिनावसो मानो बिदि जानांगौ जाखो मिथिला खाफाल गाज्रि बुंनो हाया जोंनावबो फैनो हागौ बेनो लास्ट भिडिअबो जानो हागौ गाबोनबा मा जायो जोङो गिबावबाय सासेया जोंनिथिं फैनायबा खिन्थु जोंना बांलादेशआसो खाथि आसामजों ओरै बांलादेशआबोथ' माबाना बांगालफोर थायोना नांबाबो जोंनाव मिन्थिला आरोना बे टाउन एरियाफ्राव बिदि नांगौ नै लोगोफोर जोंहा माने बाजैमोनहा बेदर हायबाय साबेसेथाय नै 6 जन 7 जन नै ओरै नायदो दाख्लै दतमायाव मोसाहैग्रा गोजा माखासे मोसाहैदों माखासे मोसायाखै बाजैयाथ' मोसाखादों नोंखौ खेबहरदां दावहाथ' जानोसै नै मा खालामनांगौ बाजै एसे खायदा लायै थानोसै नामा बोरमा अमाफ्रा आंथ' जाखानांगौसो सानबाय जाबाय दा ओमफ्राय आबजाला माय नोंसिना बाजैमोनना आंहा दा बारा लोंदे लागाव नोंथांमोनहा अबेखौ मोजां मोनो गोरान मोजां मोनो ना फिसिनाय मोजां मोनो ना माखौबा मोजां मोनो खोन्थाबानो जाबाय लागाव नै जादोंबो खेबदोंबो मालाय जाग्राफ्रा नोंहालाय खेबाखै बाजैया बाजैमोनजों हायो सावजोबनायनि दाउ हाथुआ बिराद मोजां मोनथारो आं जालाय बिनिफ्राय लोगोफोर ओमफ्राय आंनावहाय फेसबुकाव मोनसे कमेन्ट फैदों आरोना दाउदैखौबो नायनो थिनदों एक्सपेरिमेन्ट माने जेलि दंना गैया माने बुजिला माने बै आं दाख्लैहाय जेलिनि भिडिअ हगारदोंमोन ना जेलियाव प्लास्टिक मोननाय हगारदोंमोन ना दा दाउदैयावबो मोनगोन ना मोना आं भिडिअ खालामनानै नेक्स्ट भिडिअ माने गोदान भिडिअआव हगारगोन नैबावहाय हगारथ'ला नैबे ब्लग भिडिअ जाबाय नालाय ओमफ्राय नैबेखौबो नायनायगोन आङो बेवहाय मोनगोन ना मोना दा नेनानै थाबानो जाबाय टाइम मोनबा बानायनोसै हगारसै दा आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै बाजैमोनखौ खनसे स्राय खेबबाय माने दावहाबो जानोसै नालाय ओंखायनो बैसागु बिदायनि नामैबो आरो खनसे ज' जाबाय आरो एयारप्लेनसो गाबगासिनो दं जोंनिथिं एयारप्लेनसो गाबगासिनो दं ना खाफाल दंबा जोंनावहाय जेबो जानाय नङा दा आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो दहाय दतमा बाजाराव ब्लग भिडिअ बानायनायखौ आङो दा माने बाजाराव भिडिअ बानायनायजों नैबे न'आवहाय भिडिअ बानायनायखौ एसे होफाबाय आरो गोलाव जानायनि आरो दा जाय नोंथांमोना फुल नायदों नोंथांमोनहा मिन्थिजोबसिगोन दा नोंथांमोना सोर गोदान अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ गोदान मानसिब्ला आरोना